थायोब्ला जों बर' माहारिया दावगानायनिफ्राय जों मालाबाबो फासयनाय नङा। दा जेखि जाया मानो मिजिं थिदों आं साफ्रोमबो नोंसिनि सायाव जे इयुनाव गाव गावखौ इन्डिभिजुवेलि साक्सेस खालामनायनि गेजेरजों समाजावबो गेदेर अबदान होनो हागोन आरो। आङो गोबांथार बाथ्रा बिथिं थायो, बिथिंखौ आं बुंजोबनो लुबैयाखै। आंनि एक्सपिरियेन्सजों मोननाय फंनैसो बाथ्राखौ आं दा बुंनानै मेलखौ बेखेवना होनो सानदों। बे जाहैबाय सासे फोरोंगिरि हिसाबै आङो बांसिन क्लासरुमाव थानो मोजां मोनो। फरायसाफोरखौ फोरोंनायनि मुङावनो होन डिसकासन खालामनो जोबोद मोजां मोनो। बे हिसाबै आं सानफ्रामबो नङाब्लाबो मिनिमाम 3 पिरियड आं लायो। घन्टासे हिसाबै 3 घन्टा दैलि खाथायनाय जायो। दा बेवहाय आं नुदों जे गोबां फरायसाफोरनि गेजेराव बिराद स्पिरिटेड साननायफ्रा दं आरोखि, दावगाखांनो साननायफ्रा दं। मेक्सिमाम आं बेखौ बहा मोनो, जेब्लानाखि आनजादनि फर्म फिलआप खालामनो नागिरो, बे आनजादनि फाइनाल परिखानि जुदि जेब्लानाखि फर्म फिलआप खालामगोन, आं माखासे जायफोरखौ उइक गथ' सानो बा बिसोरनि सायाव माखासे खोथाफोरखौ दिहुननो बा बिसोरनि साननायखौ गोरा खालामनो, समाय लानायखौ गोरा खालामनो थाखाय बिसोरखौ बायदिसिना मेकानिजम खालामनानै मालाबा मालाबा आङो फरिखाबो होहोआ होननानै बुङो। बेबायदिनो आङो फर्म फिलआपखौ खालामहोआ। बेबायदियाव नुयो गोबां फरायसाया ओरैबायदि दुखु जायो, गाबो, इभेन नों खुलुमनोबो बिसोरो बावा जे जेरैखि जाया आंखौ